खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोलाव सम लोमजानायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरि फनिन बर'आ रुंसारि जायो। नलबारि गाग्लोबनायाव आसु दैदेनगिरिनि जिउ खहा, उन्दै हिन्जावसाया गोब्राबै जोखोम। सोनाब बेंगल सरकारनि केबिनेटखौ बारायनानै बिजेपि दोलोनि सा 35 एमएलएफोरा समायखिरा लाबाय। उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव सा 6 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ फाइनाल मेचनि समाव आइपिएल बेटिं रेकेटखौ हमदों। गोमानानै थानाय जरहाट फरायसाफोरखौ शिलंआव रैखाथियै मोननो हादों। 5 जुनआव आसाम केबिनेट बारायनायनि थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। गोलाव सम लोमजानायनि उनाव इउपिपिएलनि दैदेनगिरि फनिन बर'आ रुंसारि जायो। राजखान्थि आरो फरायसा दैदेनगिरिफोरा जोबथा मान बाउदों। दोलोनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला बिजनी जिल्लानि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलनि आफादगिरि 52 बोसोर बैसोनि फनिन बर'आ गोलाव सम लोमजाखांनायनि उनाव फुंनि 7 रिंगासो समाव बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव रुंसारि जायो। बर'आ गोबाव समनिफ्रायनो बन टिबि बेरामजों जुजिगासिनो दंमोन आरो बावैसो सिगां लिभारजों सोमोन्दो गोनां मोनसे गोब्राब बेरामाव गोग्लैदोंमोन। देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा रुंसारि जायो। सासे गोख्रों समाजारि आरो राजखान्थियारि सुबुं, बर'आ बिजनीनि कुटुरिबारि बर' बाजारनि थागिरिमोन। बिथाङा बिजनी ओनसोलारि एबसुनि आफादगिरि महरै फरायसा राजखान्थियाव बाहागो लानानै सुबुं सिबिनायखौ जुरिजेनदोंमोन। बेनि उनाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि आरो मिरु एबसुनि बुंथिगिरि जादोंमोन। फरायसा आफादखौ नागारनायनि उनाव बर'आ सांग्रां राजखान्थियाव आगान होयो आरो जोबथा हां लाजासिम रायजो राजाफोरनि सिबिनाय खालामबोबाय। गावनि जोबथा समाव बिथाङा इउपिपिएलनि बिजनी जिल्ला आफादनि आफादगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथांनि रुंसारि जानायनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ बिजनी रिजिनेल एबसु मावख'आव लांनाय जायो, जेराव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारी आरो एबसुनि माखासे गुबुन दैदेनगिरिफोरा बिथांखौ जोबथा मान बावो। उनाव बिथांनि गोथै सह'खौ बिजनीआव थानाय इउपिपिएल जिल्ला मावख'आव लाबोनाय जायो, जेराव कक्राझार लक सभानि एमपि आरो दोलोनि दैदेनगिरि जयन्त बसुमतारी, रायजो सभानि एमपि रेनगोरा नार्जारी, इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, इउपिपिएलनि मिरु नेहाथारि राजु नार्जारी, बिजनी बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी, इउपिपिएल बिजनी जिल्ला नेहाथारि हम प्रसाद शर्मा आरो दोलोनि गोबां मावथिफोरा बिथांखौ गोसो गोरबोजों मान बावो। इउपिपिएलआ गावनि दुखु फोरमायनायाव फनिन बर'खौ सासे बावसोमनाय आरो सांग्रां दैदेनगिरि होननानै फोरमायदों, जाय बिथाङा उन्दै बैसोनिफ्रायनो सुबुं माहारिखौ सिबिबोगासिनो दं। बिथांनि रुंसारि जानायाव दोलोआ गोथौयै दुखु फोरमायो आरो थैनाय सुबुंनि अराय गोजोननि थाखाय आरज गाबदों। नैथि खौराङाव दङ। नलबारि गाग्लोबनायाव आसु दैदेनगिरिनि जिउ खहा, उन्दै हिन्जावसाया गोब्राबै जोखोम। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुंखौ जायगानि आसुनि दैदेनगिरि मधुरजिया बर्मन होननानै सिनायथिनाय जादों। बे गाग्लोबनाया हर गेजेराव जादोंमोन जेब्ला सिनायमोनै गाग्लोबग्राफोरा गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। सेंग्रा सिख्लाया बिनि बिबथैनि फंबाय होननानै फोरमायनाय बादिब्ला गोब्राबै जोखोम जायो आरो फाहामथाय लागासिनो दं। बे जाथाया ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। आसुनि दैदेनगिरिफोरा बे गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो आरो मोजाङै नायबिजिरनो थाखाय खावलायो। पुलिसआ जाथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। खौरां मोननाय बादिब्ला उनाव बे जाथायजों लोब्बा थानाय पुलिसनि अपारेशनाव सासे दायनिगिरिनि जिउ गोमायो। बे जाथाया आसामाव गोबां जेंना सोमजिहोदों। गोबां आफादफोरा भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय न्याय दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ। सोनाब बेंगल सरकारनि केबिनेटखौ बारायनानै बिजेपि दोलोनि सा 35 एमएलएफोरा समायखिरा लाबाय।
मोनसे गेदेर राजखान्थियारि जाथायाव सोनाब बंगनि गिबि मन्त्रि शुभेन्दु अधिकारीनि दैदेननाय सरकाराव बिजेपिनि सा 35 एमएलएआ मन्त्रि महरै समायखिरा लायो। समायखिरा लानाय हाबाफारिखौ कलकातानि लक भवनाव खुंनाय जायो आरो बेखौ रायजो बेंगिरि आर.एन. रबिआ खुङो। गोदानै फेहेरजानाय केबिनेटआव केबिनेट मन्थ्रिफोर, उदां बिबान गोनां हादोरसा मन्थ्रिफोर दं। दीपक बर्मन, तापस राय, शंकर घोष, अर्जुन सिंह आरो स्वपन दासगुप्ता बायदि मुंदांखा दैदेनगिरिफोरा समायखिरा लादों। सा 35 गोदान मन्थ्रिफोर थिसननायजों सोनाब बंग मन्थ्रि आफादनि अनजिमाया बांनानै सा 41 सोद्रोमा जाबाय। बे फेहेरनायनि थांखिया खुंथायनि गोहोखौ गोख्रों खालामनाय आरो रायजोनि गुबुन गुबुन ओनसोल आरो हारिफोरनि थान्दैखौ जौगाहोनाय। शुभेन्दु अधिकारीनि दैदेननायाव सोनाब बेंगलाव बिजेपि दोलोआ गिबि सरकार दानायनि माखासे सप्ता उनावनो केबिनेट बारायनाया जादों, जाय हादोरसानि राजखान्थियारि हालोदाव मोनसे मख'जाथाव सोलायनायखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ उन्दै हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव सा 6 हमजादों। आसामाव सासे 12 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव पुलिसआ सा 6 सुबुंखौ हमदों। उन्दै गथ'साया गोर्बोआव दं होननानै मिथिनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगो नायबिजिरनायखौ जागायनाय जायो। दायनिगिरिफोरखौ पक्स' एक्टनि दफाफोरजों लोगोसे आयेननि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव हमनाय जादों। भुगिनांनाय सुबुङा दासान्दि देहा फाहामथाय लागासिनो दं। फारसेथिं बिबानगिरिफोरा आरोबाव फोरमान बुथुमनो आरो केसनि आबुं थासारिखौ थि खालामनो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। बे जाथाया बयनिबो थाखाय जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। दायनिगिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लानो दाबि खालामनाय जादों। पुलिसआ मिथिहोयो दि दायनिगिरिफोरा आयेन बादियै आयेननि बिजिरनायजों मोगा-मोगि जागोन। बाथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ फाइनाल मेचनि समाव आइपिएल बेटिं रेकेटखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ आइपिएल फाइनाल मेचनि समाव सोलिबाय थानाय आयेन बेरेखा बेटिं रेकेटखौ हमनो हायो आरो हर गेजेराव सिग्रोमनाय समाव गोबां सुबुंफोरखौ खायो। खौरां मोन्नाय बादिब्ला आइपिएलनि फाइनाल समाव बेट लानाय समाव गिबियावनो सा 4 सुबुंखौ हमनाय जादोंमोन। गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिनि नायदिंनायाव गुबै दायनिगिरि आलक जैन मुंनि सुबुंनि न'आव सिग्रोमनाय जायो। अपारेशननि समाव खारखुमानो नाजानाय आरोबाव सा 4 सुबुंखौ पुलिसआ हमनो हायो। मावख'गिरिफोरा जाथाय जायगानिफ्राय गं 16 मबाइल फन, गंनै लेपटप, गंनै कम्पिउटार सिस्टेम, बेटिं रेकर्ड, नोगोद रां, बेटिं चिप्स, बेंक पासबुक आरो वकी-टकी आरो गोथां गुलि बारुदजों लोगोसे गंसे हाथियारबो बोखांनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बेटिंनि अपारेशननि आन्दोआव थानाय गासै नेटवार्कखौ मिथिनो आरो बेनि रांखान्थियारि सोमोन्दोखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नायबिजिरनाया दावगालांनायजों लोगोसे आरोबाव गुवारै फोरमायनायनि मिजिंथिनाय जादों। द'थि खौराङाव दङ गोमानानै थानाय जरहाट फरायसाफोरखौ शिलंआव रैखाथियै मोननो हादों। नखरनि थाखाय मोनसे गेदेर गोजोनथाव बाथ्रायाव जरहाट जिल्लानिफ्राय गोमानानै थानाय सा 4 फरायसाफोरखौ मेघालयनि शिलंआव रैखाथियै मोननो हादों। पुलिसआ समबारखालि बे जाथायखौ रोखा खालामो। गोमानाय फरायसाफोरनि गेजेराव जरहाटनि पुलिबर ओनसोलनि 2 हिन्जावसा आरो 2 हौवासा दंमोन। सनिबारखालि न'निफ्राय ओंखारलांनायनि उनाव बिथांमोनहा गोमाना थानायनि खौरां मोन्नाय जायो, जायनि जाहोनाव नखरनि सोद्रोमाफोर आरो जायगानि थागिरिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिदों। मोनसे नागिरनाय अपारेशन आरो नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ शिलंआव थानाय फरायसाफोरखौ नागिरो आरो बिसोरनि रैखाथिखौ थि खालामो। बिबानगिरिफोरा दा बै थासारिखौ नायबिजिरगासिनो दं जायनि जाहोनाव बिसोर गोमादोंमोन। बे जाथाया गासै ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों, नाथाय सा 4 फरायसाफोरखौ रैखाथियै मोजां मोनफिननाया बिसोरनि नखर आरो जायगानि सुबुं समाजखौ गोजोनग्लायनाय लाबोदों। स्निथि खौराङाव दङ 5 जुनआव आसाम केबिनेट बारायनायनि थाखाय गिबि मन्थ्रिया फोसावो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 5 जुनआव हादोरसा केबिनेटखौ फेहेरनाय जागोन होनना फोसावदों। आसामाव गोदान एनडिए सरकार दानायनि दानसे उनावनो बे फोसावनाया जादों। सीएम शर्मा बिथाङा बुङो दि बे गोदान मन्थ्रिफोरा मन्थ्रि आफादनि फेहेरनायनि बाहागो महरै समायखिरा लागोन।
नाथाय बिथाङा थिसनजानो गोनां मन्थ्रिफोरनि मुं आरो अनजिमाखौ फोरमायाखै। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।